गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ फैगौ 24 आरो 25 डिसेम्बर अक्ट'आव साननैनि हाबाफारिजों गरेस्वर बाथौ बियार थानसालियाव खुंनो लानाय खुंगा 13थि सानजा तामुलपुर जिल्ला आरो खुंगा 17थि गरेस्वर बियार दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुम्मानि दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जायो। गाहाय खुन्थियाखौ गायसनना होयो 30 नं गरेस्वर बियारनि एमसिएलए मानगोनां पबित्र कुमार बर' बिथाङा। बनसुनि बारगाव बुंथिगिरि रंगल बर'नो लाइमोन इउपिपिएल दोलोनि बुंथिगिरि बिबान। बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बनसुनि बारगाव बुंथिगिरि रंगल बर'आ माखासे सान सिगांसो इउपिपिएल दोलोआव जइन जादोंमोन। इउपिपिएल दोलोआव जइन जानायनि उनाव बिथांनो दिनै इउपिपिएल दोलोआ मिरु लाइमोन इउपिपिएल गांखंनि बुंथिगिरि बिबानखौ होबाय। मख'नो गोनांदि दिनै बिटिआरनि निलुत स्वर्गियारि आरो इउपिपिएल दोलोनि गाहाय नेतारि राजु नार्जारिया बिथां रंगल बर'नो बिबान गथायो। जोबोद दुखुनि खौरां, पुलिसानो पुलिसखौ गावथारबाय। पुलिस लोगोनि गुलियाव बर' पुलिसनि जिउ खहा। जाथाया जादों सनारि पुलिस थानायाव। पुलिसनि गथाम गुलि गावनायाव जिउ खहा जादों गकुल बसुमतारिया। गुलि गावग्रानि मुंखौ दीपक काकति होनना मिथिनो मोन्दों। दायो जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। भारत हादरनि गासै राजखान्थिगिरिफोरनि G20 सावराय जथुमाव बिटिआरनि चिफ प्रमद बर', मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि दैदेननाय हादरनि G20नि बायदि भारतनि हादर खुंनायनि सायाव सावरायनो थाखाय हादरनि गासै राजखान्थि हान्जानि खुंनाय बे मेलाव बाहागो लाहैदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ। बाहागो लानानै बिथाङा बुंदों, गाहाय मन्त्रि बिथांनि गोख्रों थांखिजों दैदेननायाव भारत हादरा मुलुगनि मादाव रांखान्थियारि बिथिङाव गंसे सिगांलांनाय हादर जानो थांगासिनो दं होनना बिथाङा बुङो। गेस सिलिन्डार बेरफ्रुना गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। बाक्सा जिल्लानि जालायाव गेस सिलिन्डार बेरफ्रुना सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। खौरां मोननाय बायदिब्ला जोखोम जानाय सुबुंखौ मानिक दास होननानै सिनायथिनाय जादों। दायो जोखोम जानायखौ फाहामथाय होबाय होनना मिथिनो मोन्दों। बड'फा नोगोराव खुंगा 23 किउरुगि आरो गुथि फुमसे टाइकान्ड' चेम्पियनशिप 2022 खुंफुंनो साखाफारा। बिटिआरनि गाहाय सदस्य क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय सिखना आजाद टाइकान्ड' जिमनेसियामनि गाहाय मावखुलियाव डिसेम्बर दाननि 22, 23 आरो 29 डिसेम्बराव सानथामनि हाबाफारिजों खुंगा 23 किउरुगि आरो खुंगा गुथि फुमसे टाइकान्ड' चेम्पियनशिप बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा। बानजाय आफाद एबा क'क्राझार जिल्ला टाइकान्ड' एस'सिएशननि आफादगिरिजों लोगोसे बानजाय आफादनि चेयारमेन जुबराज बसुमतारी आरो लेंथुमगिरि चित्रजित बसुमतारीया मिथिहोदों दि सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां खुंगा 23 किउरुगि आरो गुथि फुमसे टाइकान्ड' चेम्पियनशिप बादायलायनायाव आसाम आरो बिटिआरनि अनगायैबो नेपाल आरो सिक्किमनि टाइकान्ड' गेलेगिरिफोरजों लोगोसे गेलेमु मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा बाहागो लाफैगोन होनना मिथिहोनायजों लोगोसे बे हाबाफारियावनो अल बड'लेण्ड टाइकान्ड' चेम्पियनशिपनि आफादनि आफादगिरि आसाम एसेम्बलिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारजों लोगोसे क'क्राझार सोनाब जनजाति विधानसभा बियाबनि एमएलए रबिराम नार्जारि, क'क्राझार सानजा जनजाति विधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाल डेकिया बाहागो लागोन होननानैबो मिथिहोबावदों। क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै हरिमाराव थानाय लोरगि थियेटार पेलेसआव खोला आमेरिकानि हादर उरुगुवेनि अमरेस लिट्र मुंनि फावथाय हानजाया एन्ड्रेस फिजुलिनि बिथोन होनाय रिअ मुंनि फावथायखौ समबार मोनाबिलियाव दिन्थिफुंदों। लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव आरो जरहाटनि रिप्लिका थियेटार ग्रुपनि गाहाय रुपज्योति महन्तनि मददजों रिअ थुनफावथायखौ दिन्थिफुङो। गिबि खेबनि थाखाय लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव खिन्थिगासे थुनफावथाय रिअ नायनानै जोबोद गोजोननाय फोरमायदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हास्टारजों लोगोसे थुनफावथाय मोजां मोनग्रा सानसुमै मेलेमजिबिफोरा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। लाइमोन गांखं इउपिपिएलनि गोदानै स्पकपार्सन बिबान मोननाय रंगल बर'आ हाग्रामा महिलारनि सायाव गोख्रोङै बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंदों, हाग्रामा महिलारिया बिपिएफखौ बासिनाय नङा, गावखौ जोबथेसालियाव थांनायनिफ्राय रैखा मोननो थाखायसो आरएसएसनि आथिं हमदों होनना। हाग्रामा महिलारिखौ आफादगिरिनिफ्राय बोखारना चन्दन ब्रह्मखौ होयोब्ला बिपिएफ दोलोआ गोबावसिन जोरसिगोन होनना बिथाङा बुंदों।